सार बावैसो सुप्रिम कर्टआव जानानै थांनाय डिआर नाब्ला सारनि हियारिंआथ' बेला रिजेक्ट जाबाय। दा बेनि सायावहाय माखासे रायजो राजानिसिम मिथिसार होनाय मा लामा दंबावो नोंथांनिफ्राय? खुलुमबाय रायजो राजा, बर' आइ आफा, बिदा फंबाय बयनिसिमबो। जियानो हक, बावैसो जालांनाय 18 डिसेम्बर 2024 रिसेन्टलि बेल हियारिं जालांदोंमोन। क्रिमिनेल मिसकेस आपिलजों लोगोसे क्रिमिनेल एपिल सुप्रिम कर्टआव जेन'बा जोंनि हाइ कर्ट डिभिजन बेन्चनिफ्राय जेब्ला आपिल क्रिमिनेल एपिला डिसमिस जादोंमोन, एपिल डिसमिस जायो, अब्ला बिनि अल्टारनेटिभ रिमेडिसा जाहैबाय अनारेबल सुप्रिम कर्ट क्रिमिनेल आपिल खालामफिनहैनो हायो। बेजों क्रिमिनेल मिसकेस बेल एप्लिकेसन लोगोसे आपिलजों लोगोसे जामिन मोननायनि मोनसे प्रभिजन दङ जोंनि क्रिमिनेल प्रसिडिउर कर्ट BNSS दानि गोदान आयेन मथे। बेहाथ' पुराना आयेनावनो क्रिमिनेल प्रसिडिउर कर्ट बे मथे जोङो सुप्रिम कर्टआव आपिल खालामदोंमोन। ओमफ्राय जोङो निउस मिडियायाव नुनो थांदों जे बिथांनि बेल प्रेयारा रिजेक्टेड बेबायदि खोनानो मोनदों। आङो दासिमबो रेकर्डआव नायाखै, जुदि रिजेक्ट जादों मानि थाखाय जादों बेखौ आं मोनथिया। ओमफ्राय आङो गुबै बाथ्राखौ बुंनो लुबैदों, जोङो नंगौ गोबां दुखु मोनदों जोङो, आरो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिथांखौ गनायखौ लुबैदोंमोन। ओमफ्राय दिनैनि दिनाव रिजेक्ट जादों, खिन्थु नेक्स्ट जोङो बेल प्रेयार खालामफिननो हानायनि प्रभिजन दङ। निउ ग्राउन्ड, गोदान ग्राउन्डफोर नांगोन। बिथांमोननि एक्सपार्ट जायफोर एडभकेट दङ, एंगेज काउन्सिलफोर दङ, बिथांमोनजों मोजाङै कनसालटेसन खालामफिननानै माबे ग्राउन्डखौ लानानै मा ग्राउन्डखौ लानानै बेल प्रेयार होफिननो हायो बेखौ लानानै बिथांमोना ट्राइ खालामफिननो हायो। बेबायदि गोबां रोखोमनि रेकर्ड बेबायदि रिजेक्ट जायो, आरोबाव गोदानै प्रेयार खालामफिनो। बे रोखोमनि गोबां जाबोफेरनाय रेकर्ड दं, आरो उनाव नाजानायनि गेजेरजों बेलबो मोननो हागोन बा आपिलाव हयथ' साक्सेस जाहैनो हागोन। दा जोङो नंगौ गोबां नेनो गोनां जागासिनो दङ। अथ'स' जोंनि बिटिआर रेकर्डनि क्ल'जआवनो अलरेडि 9.4आव दंखायो उइड्रयेलनि बेलायाव, केस उइड्रयेलनि बेलायाव, आरो CRPC आवबो प्रभिजन दंखायो केस उइड्रयेल जायो। आरो दा बिथांमोना कनभिक्टेडनि उनाव, कनभिक्टेडनि बेलायावबा बेल मोननायाव एसे बेलेग प्रसेस, आरो बिनि प्रसेसफ्रा आलादा। दा बेखायनो एकर्डिंलि माने जोंनि जायफोर दा गोजौ मासियाव दङ बिथांमोना माबे लेभेलाव मा लेभेलाव मावगासिनो दङ। दा बे खामानिफ्रा मोजाङै स्पस्ट जानानै जुदि आरो नाजाबावोबा हयथ' साक्सेस जाहैगोन। आरो बिथांमोननि एडभकेटफोरजों मोजाङै रायलायनांगोन आरो माबे लेभेलाव लांनो हायो। आं बिनि सायाव आंहा गुवारै बुंनायनि बुंनांगौ होननानै आङो साना, मानोना बिथांमोना बिराद गिदिर एडभकेटफोर लानानै खामानि मावगासिनो दंखायो। आं बेखिनिखौनो आंनि दिनैनि सुंद' बुंनाय आरो रायजो राजाफोरनि खाथियाव आङो आंनि जि मोन्दांथि आरो आंनि जि आयेननि छात्र हिसाबै आं जा मोनथिगौ, क्रिमिनेल मिसकेस फाइल खालामदों आपिलजों लोगोसे बेखिनि रायजो राजाफोर। दा बिथांनि मिसकेसासो रिजेक्ट जादों बेल प्रेयार। दा बेखौ जोङो नेक्स्ट टाइम बेल प्रेयारखौ होफिननो हायो। जों बेल प्रेयारखौ होफिननो हायो रायजो राजा नोंथांमोन। आरो बे बेल प्रेयाराव निउ ग्राउन्ड, गोदान ग्राउन्ड नांगोन, आरो गोदान ग्राउन्डसफोर नांगोन। गोदान ग्राउन्डस लानानै बेल प्रेयार खालामफिननो हागोन। जोंनि बिटिसिआवहाय गोबां इन्टेलेक्सुयेलफ्रा बुंदों एकर्डआ जाब्लाबो दिनैसिमाव मानो उदां जायाखै। दा बिथांमोनखौ एकर्डनि थ्रुदि कनभिक्टेडफोरखौबो बख'नो हानायनि मोनसे राहाफोर दं नामा? जेन'बा बुहुमनि बा जोंनि इन्डियानि गेजेरावहाय गोबां एकर्डफोर जानानै थांबाय, खिन्थु बेफोरबायदि रेकर्डखौ जोङो खोनाफेरनो मोनाखै। नाथाय दिनैनि दिनावहाय जोंनि बिटिआरनि एकर्डनि गेजेरावहाय जोङो खोनानो मोनबाय जे एकर्डगिरि जायफोरा सिगनेटरि बिथांमोनखौहाय दिनैसिमावबो जोबथेसालियाव दोनदों। दा बेखौ कनभिक्टेड जानायफ्राबो एकर्डनि थ्रुदि गनायनि मोनसे लामाफोर दं नामा? लामायाथ' सहज, बे बाथ्राया एकर्डआनोमोन। 27 जानुवारिनि जे एकर्ड जालांदों बेयावनो जोंनि बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा नंगौ मोनसे रिभलिउसनारि मोनसे रल लानानै बिथांमोना खामानि मावदोंमोन। रिभलिउसनारिसो बिथांमोना, जाय बिथांमोना गावनि सार्थनि थाखाय ओंखाराखै। पाब्लिकनि इन्टारेस्टआव जुदि मावोबा बेहा इन्डिभिजुवेलि मालाबाबो क्राइम जाया। बेखौ माबोरै जे आं बाराद्राय एग्जाम्पल होबा गाज्रि खोनागोन, नङा होमबा? दा बेखायनो मोनसेल' बाथ्रा आं खावलायो, जोंनि जायफोर बिथांमोना एकर्ड खालामदों बिथांमोना साननानै नाय,
बे मोनसे एकर्डनि उनाव जोंनि जातियाव खुनु बर'फोरनि गेजेराव दिनैनि दिनाव खुनु बेबायदि मा जायखौ जोङो माखासे टेररिस्ट अर्गेनाइजेशन बायदिसिना खोथा लानानै जोङो नाम लानानै जेनेबा अर्गेनाइजेशन खालामबोदों ओरैनोथ' खालामबोआखै मोनसे पाब्लिक इन्टारेस्टआव खालामबोदों एकर्डनि उनावथ' गासैबो पाब्लिकआनो जाफिनजोब्बाय पाब्लिक जायोबा नोंनि पार्सनेलि नोंहा मानो केस थाबावनांगौ जाखो ना होमबा कनभिक्टेडबाबो बेहाय प्रभिजन दङ जोङो गभर्नरनिसिमबो एपिल खालामनो हायो मार्सि पिटिसन होनो हायो मार्सि पिटिसन प्रेसिडेन्ट अफ इन्डियानिसिमबो होनो हायो देनां जुदि सुप्रिम कर्टआव जेनथारोबासो दा बेनि सिगाङावबो प्रभिजन दङ आरामसे गभर्नमेन्टआ जुदि गोसोबा हायो आरो गासैबो मोनथिखाजोबो जोंनि दैदेनगिरिफ्रा मोनथिनानै मोनथियै बायदि बेफोर बाथ्राखौसो जों दुखु मोननानै दङ दिनैनि दिनाव गोजोन्थों थ' नोंथांमोना मानगोनां लयार सारनिफ्राय खोनानो मोनबाय जे नेक्स्ट टाइम बेलनि थाखाय प्रेयार खालामनो हायो बा मानगोनां गेदेर सुप्रिम कर्टनिसिम माने आर'ज होफिननो हायो बिनि थाखाय निउ ग्राउन्डफोर नांगोन आरो बहुद बेफ्रावबो जाथाराब्ला जोंहा सरकाराबो गोसोब्ला हायो गभर्नरनि थ्रुयै गभर्नरनिफ्राय प्रेसिडेन्टनि थ्रुयै पार्डन पावार बिसिनाव दं नालाय बेफोरखौ हायो होनदों आरो गोजोन गोरोबथा हिसाबैथ' गथारखानांसिगौमोन दुनियानि बा संसारनि जेबो देशावनो बेफोरबायदि नुबोफेराखै आरो गैया जे गोजोन गोरोबथानि उनावबो जेलाव थाबाय थाबावनांनाय बेफोर खोथाखौ बिथाङा थन्न' थन्न' फोरमायबाय बेखायनो जायफ्रा मोजां मोनदों जायफ्रा बुजियाखै बैसोरबो मिथिनाय बायदि भिडिअखौ हाजासे शेयार खालामनो हागोन गोसो गुदुंफ्रा स्टेटासफ्राव होनानै लानो हागोन वाट्सएपफ्राव फेसबुकफ्राव शेयार खालामनो हागोन लिंकखौ बेखिनियानो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल